गेलेम्फु भुटान शर्मानि टप 10 सय करथां जोलुर गेलेग्रा फोथाराव मैया बिफा आरो बीबीएसए टुक्राझारनि बानजायनायाव भुटान इन्डिया फ्रेन्डशिप जोलुर बादायलायनाय खुंफुंदोंमोन। बे खुंफुंनायाव गेलेदोंमोन गेलेम्फु माइन्डफुल सिटी एफसी भुटान आरो एवेन्जार इउनाइटेड एफसी टुक्राझार चिरां आसामा। नारा-नाथा बादायलायनायनि उनाव गेलेम्फु माइन्डफुल सिटी एफसी भुटानखौ एवेन्जार इउनाइटेड एफसी टुक्राझार चिरां आसामा 2-1 गलाव जोस'ननानै देरहासार जानो हायो। बे बादायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि नुजाथिदोंमोन बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। लोगोसे भुटान हादरनि दासु सिरिं वांदा, बिटिआरनि एम रेवरेवा नार्जारि, एमसिएलए अमर बसुमतारी, बीबीसीनि आफादगिरि एनस बसुमतारी, बिफानि नेहाथारि दावा फेन्जरजों लोगोसे बीबीएसनि आरो भुटाननि गोबां गुन गोनां आलासिफ्रा। गोजोनथाव बाथ्रा, भुटाना जोंनि उसुं सेरनि हादोर उदां राष्ट्र। बेवहाय जोंनि चिरांनिफ्राय मोनसे फुटबल टीम आरो भुटाननि मोनसे टीम फ्रेन्डशिप मेच खालामदों, गेलेफैदों। बियो जोंनि उसुं सेरनि हादोरजों मोजां सोमोन्दो खालामनायनि बेयो मोनसे राहा। ओरैबो जोङो गोदोनिफ्रायनो भुटानजों मोजां सोमोन्दो दङ आरो दाबो बे सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनो थाखाय भुटाननि गेलेगिरिजों बे फ्रेन्डशिप मेच खालामदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जाय जोंहा बीबीसीनि जाय एस'सियेसन बिथांमोना बे टीमखौ अर्गानाइज खालामदों, बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासियो। गेलेनायखौ नायनानै नोंथाङा माबायदि मोनदों? गेलेनाया जोबोद मोजां। गोबाङानो हयथ' मालाबा भुटानखौ आन्डार एस्टिमेट खालामनो हागौ, बेवहाय मोजां गेलेगिरि गैया होनना। नाथाय मोजां गेलेगिरि बहायबो दङ, कन्टेस्ट जागासिनो दं। बिथांमोना स्पर्ट स्पिडआव डेभेलप जानाय मोनसे कान्ट्रि आरो नैबे गेलेम्फुआथ' बिथांमोना मेगा सिटि बानायगासिनो दङ। बेवहाय गासिबो दङ, एयारपर्टबो दङ। दान मोनथाम मोनब्रैसो सिगाङावहाय बिथांमोना आइसिसिआइनि दारै बाहाय इन्टारनेसनेल क्रिकेट स्टेडियामबो बानायबाय आरो फुटबल ग्राउन्डबो बिथांमोना बानायगासिनो दङ। थ' बिथांमोननि गेलेनायाबो डेभेलप जाबाय। बड'लेण्ड टीमा जे दुरान्ड कापआव गेलेनो थाखाय माबायदि साखाफारा जादों? बड'लेण्ड एफसिआ जोंहा नैबे दुरान्ड कापआव गेलेनो थाखाय इनभाइटेसन मोननाया बियो नैथि खेब। 132 बेबो जोंनियावनो जादोंमोन मोनसे इभेन्टआ। बेयावबो जोङो बड'लेण्ड एफसि हिसाबै गेलेनो खाबु मोन्दोंमोन आरो नैबे 133 बे इभेन्टआवबो बड'लेण्ड एफसिआ इनभाइटेसन मोन्दों। बे हिसाबै जोङो एबारनि जोंनि बड'लेण्ड एफसिनि जि टीम बेखौ जोङो जोबोद मोजां बानायदों। मोजां कचारनि दारै बिथांमोनखौ फोरोंनाय जादों आरो आसा खालामदों एबारनि बादायलायनायाव जोंनि टीमा चेम्पियन जानो हायाबाबो अन्तत सेमि फाइनालसिम सहैनायनि मोनसे आसाखौ जों खालामनो हायो। जोंनि बे टीमा बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसननि सिङाव थानाय मोनसे इउथ कमिटि जोंहा दङ। जोंहा बेनि गेजेरावनो मोनसे फुटबल टीम मोनसे दङ। जोंनि बे फुटबल क्लाबनि नामा एवेन्जार इउनाइटेड फुटबल क्लाब। बे टीमखौ लानानै जोङो दिनै भुटानाव थानाय गेलेम्फु माइन्डफुलनेस सिटी बिथांमोननि मोनसे बे टीमजों जोङो फ्रेन्डलि मेच गेलेनो फैदों। गेलेगासिनो दङ। दा जोंनि टीमा गेलेगासिनो दं। दासिमावहाय 1-0 जाबाय। माने बे गेलेम्फु माइन्डफुल सिटीया गरसे देरहानानै दं। खेलाया दा सेकेन्ड हाफ स्टार्ट जाबाय। जों गेलेनायनि थांखिया जोंना बेनो, बे जोंनि खाथिसिनाव थानाय मोनसे देश, जोंनि नेइबार कान्ट्रि, बिथांमोनजों जोङो मोजां फ्रेन्डशिप मेनटेन खालामबाय थानो थाखाय जों गोसो जायो। ओमफ्राय जोङो माबोरैहाय बिसोरजों मोजां गोरोबलायनायखौ लाखिनो हागोन बेखौ हास्थायनानै बे टीमजों जों फ्रेन्डलि मेच गेलेनानै बेखौ लुखांलांनो जों जुजिदों। ओमफ्राय बिथांमोना जोंखौ बिराद मोजाङै बरायबाय। जोंजों लोगोसे जोंनि डिग्निटारिसफोर जों लानानै फैदोंमोन, गेलेग्राखौ मोजां मोनग्रा। ओमफ्राय बिथांमोनाबो ओरैबायदि स' एक्साइटेड जोंखौहाय बिथांमोननि भुटाननि फर्मार प्राइम मिनिस्टार डक्टर ल'डे बिथाङानो जोंखौ बे टीमाव फिल्डआव नेनानै दंमोन। बिथाङानो जोंखौ रिसिभ खालामदों, बरायदों। बिथांमोननि बेबायदि बरायनाय अननाय होनायाव जों बिराद रंजाबाय। रियेलि बिथांमोनाबो जों जेरै लुबैयो फ्रेन्डशिपखौ, बिथांमोनाबो जोंजों लोगोसे फ्रेन्डशिपखौ लाखिनो जोबोद गोसो। बेखौ बिथांमोना फकास खालामदों। ओमफ्राय जों फैनाय साफ्रोमबो जोंनि डेलिगेट्स हान्जाखौ जों 100निबो बारा जोङो आसाम हादरनिफ्राय बिटिसिनिफ्राय जों फैदों।
बयखौबो जोंखौ बिराद मोजाङै अननाय होना नाजावबाय साहा फाननायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जोंखौ गावसिनि अननायखौ दिन्थिबाय जोंनि फैनाय मानसिफ्रा जोबोद गोजोनदों ओमफ्राय जों सानदों फैगौ दिनफ्रा साबसिनै मोजां मोनलायनाय आरो अनलायनाय ओमफ्राय जोंनि बे बर्डार एरियायावहाय गोजोन थासारि लुखांनायावहाय बियो मदद खालामगोन साबसिन जालांगोन जोंनि लोगो लालायनाया फ्रेन्डशिपआ बेबायदि जों मिजिंथिदों उनावहाय जों गेलेबावगोन ओमफ्राय जों दिनै बे जोंना शुरुआत प्रथम जोंनि बे टीमजों जोङो फरेन कान्ट्रिसनि बिदि मोनसे टीमजों जोङो बासिनानै गेलेफु फिल्डआव गेलेबाय उनावहालागै जोंनि बे टीमा आसामनि गुबुन गुबुन गोख्रों टीमजों गेलेगोन ओमफ्राय जों बिसोरनि खेलाखौ जों फोसाबगोन आरो भुटानजोंबो जोंहा रिटार्न गेम दङ जोङो डेट फिक्स खालामलायनानै बिथांमोननि बे टीमानो जोंनि थुक्राझाराव थांनानै गेलेहैगोन जोङो सानदों बेवहाय जोंनि मानसिफ्रा बयबो फुटबलखौ मोजां मोनो गोबां बेबायदि फुटबल नायग्राफोर जों लिंहरगोन ओमफ्राय जोङो बे रिटार्न गेमखौ खालामगोन बेनि उनावबो बिथांमोना होनदों जों भुटाननि गुबुन गुबुन थावनियावबो जोंनि बे टीमखौ लांगोन गुबुन गुबुन टीमजों गेलेहोगोन बे खेलाया दिनैल' ना आरो बे गेमा फार्स्ट गेम ओमफ्राय जोङो रिटार्न गेम गेलेगोन रिटार्न गेमखौ जोङो बड'लेण्डआव जोंनि थुक्राझारावनो चिराङाव जों गेलेगोन ओमफ्राय बिनि डेटआ नेक्स्ट उइक लादोंमोन खिन्थु एसे उसुबिदा दङ जोंनाहाय दुरान काप जाबाय थायैखाय जोङो बेखौ एसे फासयनानै गेलेसिगोन इंडिया का जो रिश्ता है भूटान से इंडिया दिल्ली से शुरू नहीं होता है हमारा नेबर बोडोलैंड से शुरू होता है हमारा फर्स्ट नेबर है बोडोस ये जो आज का फुटबॉल का जो सेशन हुआ ये ना सोचो ये फर्स्ट टाइम है 30 वर्ष का आगे भी था 40 वर्ष का आगे भी था 10 वर्ष का आगे भी था और आज हुआ और भी होगा क्यों हम लोग खाली सिमना ने छूटा रहा है मगर हम लोग एक ही है उसको मैच बनाने का खेलने का मकसद क्या मेन मकसद वही है आप लोग यहाँ आओ गेलफू देखो भूटान क्या हो रहा है क्या कर रहा है अभी गेलफू माइंडफुलनेस सिटी का आप लोग सुना होगा ये गेलफू 25 वर्ष में बहुत ब्यूटीफुल होने वाला है ज़्यादा फॉरेस्ट आएगा ज़्यादा लेक आएगा ज़्यादा पार्क आएगा बिल्डिंग कम होगा इस तरह का एलिफेंट होगा डियर होगा पीकॉक्स होगा इस तरह का माइंडफुल सिटी हमारा मौसूफ सरकार महाराज धीरज बनाना चाहता है तो अब बोडोलैंड हमारा सामने है तो देख लेगा क्या होगा और मकसद है बहुत बड़ा आप लोग शांतिपूर्ण से बैठना पड़ेगा आप लोग शांति होने से हम लोग भी अच्छा होगा और बोडो वीक होने से गोंगर भी वीक होगा बोडो स्ट्रांग होने से गोंगर भी बहुत स्ट्रांग होगा तो ये मद्देनजर रख के हम लोग ने ये फुटबॉल का आने वाले समय में कुछ ऐसा प्लानिंग कर रखा है कि हाँ फिर भी हम लोग जाकर खेलने वो लोग बुला रहा है जाके ये तो एक फुटबॉल है और फिर भी कल्चरल प्रोग्राम करेगा इकोनॉमिक प्रोग्राम करेगा सोशो इकोनॉमी करेगा बहुत कुछ करेगा कैसा लगा जो बहुत अच्छा लगा खाली टेम्परेचर बहुत हाई था हमने ऐसे कभी एक्सपीरियंस नहीं किया कि इतना 36 बहुत था हमको ये आई फेल्ट वेरी अपसेट दैट फॉर माई गेस्ट इट वॉज अनबेरेबल हीट सो इसीलिए वी हैव टू defer the timing of game. Thank you very much. All the best.